Hello everyone, नोंथांमोनखौ आनसेल' आरो खेबसे बरायहरनाय जाबाय। दिनै लोखि फुजा, गासिखौबो लोखि फुजानि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय दा जों थांगोन जोंनि खाथियावनो जपा होननाय जायगायाव लोखिखौ खुलुमनो, आइ लोखिखौ खुलुमनो। ओमफ्राय नोंथांमोनाबो जोंनो थौफावबाय थादो ना मा बुङो? लोगोआ आंना ओंखारथ'वाखैमोन, ओमफ्राय लोगोखौ आं नेफैबाय दसे, ओमफ्राय लोगोआ ओंखारखांबाथाय थांसिगोन। ओमफ्राय आंबो एसे फालिफोरखौ थिक थाक खालामनोसै आरोना, नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंनि आखलफोरखौलाय आरो मा बुंबावनो, देलायबाबो जाया गन्थं गुवार गुवार जादेलायनो हाखायो। लोखि फुजाया मार गिदिर जायोमोन, ओमफ्राय दा फिसाथार जाबाय लकडाउननि थाखाय। खुलुमनो थांसै दसे दुर्गा फुजाखौ खुलुमनो मोनासैना जोङो। थांथ'खि
Channel live sih. Fujana fai Jopaयाव Fujanaनि fैदो जोङो Jopa होनोमोन आगोल जि गिदिर जाखायोमोन या फुजाया ओमफ्राय दा फिसाथार जाबाय मान एरेखौनो हायोना बोरलो बिबाय जोङो थ' थांनि खिजा बेरायनो बिलनिफ्राय 10 थाखा जानांगौ apa yang bicara? Kan mau mua đây như thế này mua nào lại về lấy thằng sẽ lướt cái phạt đấm dương giờ phải phát đầu khulumnw đấy đã khulum thằng hình đây vậy mẹ thấy nó gila này yang mana kurang? 1 juta. 1 juta kan? Lapisan lu bisa dong, lapisan gila nih beli gak gila na? Tukang angin silahkan. Ang silino